आङो 10 थाखा खामायसिगोन आरो इयावनो ना मा होनो लोगोफोर खनसे रिल्स बानायबा 10 थाखा खेबसे फट' लाबाथाय 10 थाखा होनो ओरैबायसा एवफुंना होबाय लोगोफोर गुजुना बोरैबा मोनलायलांबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि मोननायाव मोजाङै दङ ओमफ्राय दिनै माने एकदम फुङावनो नै लोगोफोर खर' सर' खास्रोनानै एसे माने इन्ट्र'खौहाय होनानै लाखाबाय आरोना लोगोफोर माइरं जावनाय फाजिनो नै लोगोफोर आं माइरं जावगासिनो दङ इनिफ्राय लोगोफोर माने थाङै थुङै माने इन्ट्र'खौनो होनो टाइमखौनो मोना जायो आरोना ओंखायनो माने दिनै माइरं जावनाय टाइमावनो इन्ट्र'खौ होनानै लाखाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर माइरङाथ' बेनोसै आरोना जानाय जोबनाय जावनाय बेनोसै आरोना ओमफ्राय माइरङा बोराया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दा आं गोरलैखौ जावदो आरोना माइरं गोरलैखौ माने दिनैनिफ्राय सुरु आरोना बायसमुति राइस ना मा होनो लोगोफोर बेखौ माने जावगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांबाय थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै जावला जावलि जावनानै लाबाय लोगोफोर ओमफ्राय टाइमाबो 12ता जाहां जालायबाय आरो ओमफ्राय नै बोरायासो आंनि खामानिखौ एसे हेल्प होबाय आरोना मस बोरायनि आखाइनि संनाय दिनैयो ओरैबायसा खेला खन्थिनिफ्रायनो ओरै सोलानांगोन लोगोफोर ओरैबायसा टेस्टि जागोन दिनैयो बोराया मा संलाबायखो नै लोगोफोर आयदै गुजुखलायलांबाय नै ना गिदिर ओमफ्राय थास' जानाय नंला र' ओरैबायसा एवफुंना होबाय लोगोफोर गुजुना बोरैबा मोनलायलांबाय ओमफ्राय थास' दै लोगोफोर थास' हाग्रानि थास'जों ओमफ्राय ना संहान्दो बोराया आंनि खामानिखौ दिनै बिराद हेल्प होबाय आरोना बिदिनो माने हेल्प होनांगौ आरोना हौवाजों हिन्जावजों होमबासो संसार दै लोगोफोर होमबासो संसार ओमफ्राय नै ना गिदिरबो लाना फैबाय बोराया ओमफ्राय लोगोसे माने हाग्रानि थास'खौबो सानैल' नालाय बेसेथो बुरजा नांगौ नङा होमबा लोगोफोर इसेयानो थोयो बाबु फिसामोनाथ' जाखाया हाग्रानि थास'फोरखौ माननायखायनो जानो नागिरा ओमफ्रायो आंबो माने जायाबाथाय जानाङामोन आरोना लोगोफोर बिराद इसा माने देहाया गाज्रि ओमफ्राय गगा मोननानै बोरैबा एकदम दा बुंसै आरोना इसेबो रुंथाराखै ओमफ्राय अब्लाबो बेसे बासिनो नङा होमबा लोगोफोर गगा मोननायखौलाय जानांगौ उपाय गैया थास' थालाबाबो जानायसिन आरो ना साबाबो नाखौथ' हिसाबाव मोनजाथारा गगा मोननायाव मुलि जानायाव आरोना दे खारै सागानो फुदुंदो मैयानि भिडिअ माने सासे आगैना आदामोनथाय खारै सा लोंनायखायनो नोङो बुथेथे ओरै होननानै बुंहरदो आरोना ओमफ्राय खारै सायासो मोजां बोरैबाबा खारै साखौसो लोंनांगौ आरोना ओमफ्राय गाइखेर साफोरखौ माने लोंबाथाय गेस्ट्रिकसो जायो गोबाला आंगायला बुथे बुथा जायो आरोना ओमफ्राय खारै साखौसो एखनब्ला स्रां मोनगारो आंहा लोगोफोर सालाहाय बोरायसो हासुज्रायनाय लांबाय आंखौ गुजुना मोनबाय जि मोजां मोनबायसो माथो थास'आ नै मोनबाय लोगोफोर जि बरिया मोनखाबाय आरोना ना गिदिरजों रद' बोरायनि आखाइनि दिनैयो दुन्दिया हरबाय जाबाय दे होमबा खांदो बाराबा गथाबा थिग जाया नै ओजोंहाय ओंखामाबो गाबांदो बोरायनि ओंख्रि संनायखौ एसे साखिनोसैहाय आं लोगोफोर बिराद माने नुनानै गोसोआनो थानो हाया जाथारदो बिराद लुगैथारदो बिराद गोथाव जादों बोराय नों संनाया एसे तेलोफ्लानांगोन ना लोगोफोर दायो लोगोफोर जाखां लोंखां सम आरोना मोनासि टाइमाव नै फोथाराव दसे माने आंहानि खेथिफोरखौ माने लोखिफोरखौ नायनो फैदों आरोना जादोंना जायाखै ओमफ्राय आं नोंथांमोननो जे हासार फोनाय हासार सारनाय ओमफ्राय आरो बेगर फोनायफोरखौ भिडिअ होदोंमोन ना ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों आङो दिन्थिलांबाय थागोन होननानै बुंदोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय दायो फाइनाल लुकखौ नायदो आरोना जोंहानि बेसरा माबायदि जाखो नोंथांमोननो आङो एसे देखायना होलांसै बेखौनो माने नोंथांमोननो सेयार खालामनो होननानै एकदम फैथारबाय आरोना सोलाबाबाबो टाइम गैयाब्लाबो नायलांदो होमबा लोगोफोर दै ओमफ्राय नै लोगोफोर नायदो आरोना नै इफोरबायसा अबस्था जाजोब्बाय आरो दा एकदम सिबुं मैगं बायदि गोरलै थम माने गोरना देरगा जाजोब्बाय आरोना लोगोफोर बिराद मोजां जादों मानसिफोरा माने बाख्नायसो गारदो आरोना आंहानि बोरायनि बेसरखौ माबायदि जादों ओरै होननानै इनिफ्राय माने बेसरखौ बांद्राय रोजाबो नाङा ओमफ्राय बांद्राय गेसेंद्रायबो नाङा आरोना एसे मिडियाम साइज जानांगौ नै नायदो लोगोफोर नै
सोमखोर सोमखोर नै लोगोफोर बरिया नुखाबाय आरोना ओरैबायदि मोजां नै लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आरो आबानि दं आरो नै बिहावनि जोंहानि इमाखाया बिहावनि बियो बांद्राय देरस'वाखै ओमफ्राय नै इयो देरबाय आरोना बोरायनिया आंनिया ओमफ्राय नै बेसेबा मोजां आरो नै लोगोफोर मा होनदो ओं नै खालामदो र' खेथिखौ ओइनि फिसालाया गाग्लिजोबनोसै नै लोगोफोर बिराद मोजां जादों आरोना ओरैबायदि सोमखोर सोमखोर जादों नै ओइनिहाय फिसालाया गाफ्लेजोबनोसै मानसि नुथाराखै इमाखाया नै लोगोफोर सोमखोर सोमखोरल' नुदो आरोना ओमफ्राय देनां बिबार बारनाय टाइमावबो नोंथांमोननो देखायगोन दै बिबार बारनाय टाइमावबो आङो माबायदि बारफ्रुजोबबा ओरैबायसा समायना नुखागोन बिबार बारनाय समावबो आङो नोंथांमोननो सेयार खालामनो नाजागोन आरोना ओमफ्राय नै दायो बिराद साफा जादों आरोना ओमफ्राय नै दब्लायसेया नै लामा खाथिनिया बांसिन मोजांसिन जादों आरोना लामा खाथिनिया लोगोफोर लामा खाथिनिया एसे मोजांसिनबो जाखानांगौ मानो होनबाथाय मानसिफोरा फट' लायोना रिल्स बानायो बेयाव माने आङो बेनार होना दोनखागोन आरोना खेबसे सेल्फियावनो 10 थाखा ओरैनो एक सेल्फि में 10 रुपया ओरैनो लिरना दोनखानांगोन ना बै जोंनि जे मानास हाग्राखौ नायनो फैयोना मानसिफोरा सोरबा माने निउ इयारनि बेरायनो फैयो ओमफ्राय निउ इयारावबा बिबारा बारस्रागोन ना बारसारा हमना मोनलाय लांला आरोना लोगोफोर बांद्राय गोबाव गैला निउ इयाराबो ओमफ्राय लामा खाथिनिया एसे मोजां जानायानो हामदो आरोना बिराद साफा जादों लामा खाथिनिया ओमफ्राय आङो 10 थाखा खामायसिगोन आरो इयावनो ना मा होनो लोगोफोर खनसे रिल्स बानायबा 10 थाखा खेबसे फट' लाबाथाय 10 थाखा होनखानांगोन आरोना लोगोफोर उफाय गैया नङाबा गाग्लिजोबगोन ओइ नै फिसालाया थांबायहाय गारियाव ओरैनोबा निउ इयार थांलाय फैलाय गारियानो जोबनो थाङा ओइनो लोगोफोर नोंथांमोननो आङोथ' देखायखादोंमोन ना हासार होनाय मा हासार होदोंमोन बेयावहाय मा मिलायनानै होदोंमोन नोंथांमोननोथ' आं भिडिअनि गेजेरजों खोन्थाखादोंमोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दायो नै नैफोरबायसा अबस्था आरोना नै जि बरिया जाखादों आरोना समायना सोमखोर सोमखोर गोरना देरगानो ओमफ्राय लोगोफोर आङो माने बिबार बारनाय समावबो आङो नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ दै मा मुलि होयो मा मायो उनावहाय माने फुल भिडिअ लाबोगासिनो दं आङो नोंथांमोना नायबानो जाबाय मा मुलि होयो बेसरावहाय ओमफ्राय बारनाय टाइमावबो माने नोंथांमोननो आङो देखायगासिनो दङ दै लोगोफोरनो ओरैबायदि मोजां जादों नै लामा खाथिजों जि मोजां नुखासिगोन आरोना बारफ्रुबा लोगोफोर बरिया इमाखायनो गोसोमल' नुखादो